खुलुमबाय, आंनि मुङा मुस्रि जतान नार्जारी, गामि खोला बेसरगाव, सा क'क्राझार बियाब दुलाराय बाथौ गौथुम, जिल्ला क'क्राझार, बिटिआर, आसाम। आंबो दिनै लाइमोन आफाद दुलाराय बाथौ गौथुमनि बाथौ थान्दै फरायनाय बादायलायनायाव बाहागो लानो आखायाव लादों। आंनि फरायनो लानाय आयदाया बोराइ बाथौ। बोराइ बाथौ। सोरगिदिं सोरजिसुमा संसाराव गिलु बालु सोमोनांथाव आबुर नुनो मोनो। सानथ्र'हायै जोंलारि रायजो, बुहुम मुलुगनि जिब जिबि, बिफां लाइफांनि सोमजिनाय आरो उजिनायखौ थारैनो गनायनांगोन। आबुर गोनां बे मोनफ्रोमबो जथाय सोमजिनायनि आन्दोआवदि सोरबा सोमजिहोग्रा एबा बेंग्रा दंथारो, एबा गासैबोदि सोरनिबा सायाव सोनारनानैसो दंजोबो, बियो थार। गोजोर नङि जिबि आरो लाइफां मुलुगनि गासै सैथोखौ संदाननानै नायोब्ला मोगथां नोजोराव जेबो नुनो मोना। बबेखानि आं रिखांनायासो बारासिन जालाङो। मोगथांनि थाइनै मेगनजों नुनो मोनै बे सैथोनि गुदिखौ गोरबोनि मेगनजों नायोब्लासो बेनि गासै गुमुरा बेरखाङो। आरो बे गासै सैथोनि असे थुबिल एबा सैथोनि सासे सोरबा गिरिदि दंथारो बाथ्राया रोखा जायो। जायखिजाया मुवा एबा जिराद जानायनि गुदियाव जेरै सासे महरगिरि थायो, बेबादिनो जायखिजाया उजिनाय एबा सोमजिनायनि गुदियावबो बिब्दिनो सासे गाहेला एबा सोरजिगिरि दंथारो। बियो थार। गिला लाथानि सोरजिनि गाहेला बेसादा जाबाय हा, दै, बार, सान, अख्रां, जायखौ जों बाथौ होनो। बयबो सोरजोंबा सोरजिहरजानाय जिरादसो। अब्ला बेफोरनि जाय सिगां एबा बोराइग्रोखा, जाय बयनिख्रुइ गाहेलासिन बोराइ, बेखौनो जों बाथौनि सिगां बोराइखाय बोराइ बाथौ होननानै गाबज्रिबोदों। बेखौनो मोनबा गाहेला बेसादनि बिगोमाखाय, बा राजा अराय गोथां जोबोरैखाय, अबंलावरि अराय गोजोन बयनिबो गिरिखाय, आनान गसाइ बयनिबो सोरजिनि गुदिखाय, सोरजिगिरि गुदि बिजौ मोनहास'यैखाय इसोर होननानै गाबज्रियो। इसोरखौ जों दंथारो होननानै फोथायो, नाथाय सिनाया मोनदाङा। बेनि महरखौ रावबो नुफेराखै, बेनिखायनो सुबुङा बिखौ महर गैयै होननानैबो बुङो। जिबिनि देहायाव थानाय थैनो रोङै, महर गैयै, मोनदां मोनै सि एबा जिउआ बिनिनो सोरजिनाय गावबादि महरसे बेसाद। सिनि सिरिखायनो बिखौ सिजौबो बुंनाय जायो। सिजौआनो सिनि गुदि। सिया जेरै महर गैया, सिजौहाबो बिदिनो देहानि महर गैया। बियो अराय गोथां, बारजों राननो रोङै, अराव खामनो रोङै, दैयाव गोदो रोङै। सामा जिया अराय आबुं सैथो। बिनि गोहोआ जोबनो गैया, रावजोंबो सुजाया। बि मिथियै बि नुयै जेबो गैया। बोराइ बाथौ एबा सिजौआ मोनसेल', नाथाय सिया सानथ्र'हायै दङ। सिनिफ्राय सिमा, महात्मा, धोरोमसुला सि, धर्मात्मा, मोदायसि, देबात्मा आरो बुहुतसि प्रेतात्मा जायो। देहानि मायायाव मुहिनानै फोन लानो हायैयाव सि एबा जिउआ रांसार मिथा हासिं बे मोनथाम फुरियाव थांलाय फैलाय थलेन थलेन रायजो जाबाय थाफैनाङो। बोराइ बाथौनि सेराव अराय सम फोन लानानै थानोब्ला जों जेब्लाबो धोरोमारि आगानजों, गोथार गोथों आरो गोजों लामाजों आगान सुरनानै गोरबोखौ आफा बोराइ बाथौजों खाजबनो हानांगोन। मानोना रांसारफुरिनि गाहेला आफा बोराइ बाथौआनो जिबि मुलुगनि थुबुर जाना थाहैनाय जिबफोरखौ बाथौजों थानाय देहायाव सोहरनानै सोरजिनि थावख्रि रांसार मिथा हासिंखौ रनसाय हरगासिनो दङ। सि आरो सिजौनि गाहाय खुलिया रांसारफुरियानो। गोजोन्थों। खुलुमबाय।